बिनाकाटा ओनसोलाव हारिमुआरि मावबादा खान्थिखौ मावनो जोंनि ओनसोल बिनाकाटा मौजायाव बा बिनाकाटा दालाइसा एबसुनि सिङाव थानाय बे बिनाकाटा जायगायावनो बिनाकाटा एमइ स्कुलनि बे फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद गसाइगाव दख'रा बिथांमोना मोनसे हारिमुनि मावबादा जे लादों। बेयो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। देरफुबाय थानाय लाइमोन बिनानावमोन फंबायमोनखौहाय दिनै बर' हारिमुनि बर' मोसानायनि बर' दामजुनि सायाव बिथांमोना जे मोनसे मावबादा लानानै बिथांमोनखौहाय फोरोंलांनो नागिरदों, बियो जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बेखौ जे बिनाकाटायाव लाफैदों, जे बिनाकाटायाव उस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जोनोम जादों, बे जे बिनाकाटायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम जादों, जे बिनाकाटानि खाथियावनो जोंहा दारेन्द्रनाथ बसुमतारी जोनोम जादों, काली कुमार लाहारी जोनोम जादों, प्रमद चन्द्र ब्रह्म जोनोम जादों। दा बेबायदिनो गोबां बर'फोरनि आइकन्सफोर बिनाकाटा मौजायाव जोनोम मोन्दों, जेरै रन्जित शेखर मुसाहारि, भास्कर मुसाहारि बिथांमोन जोनोम मोन्दों। बावहाय मनरन्जन लाहारी जोनोम मोन्दों। दा बेबायदिनो अमिय उकिल, जाय बर'फोरनि प्रथम उकिलमोन, बिथांमोन जोनोम मोन्दों, नङा होमबा? साथिराम बाथिराम इन्जिनियारमोन जोनोम मोन्दों। बेबायदि ओनसोलाव दिनै बे मावबादाखौ लाफैनाया जोबोद बाख्नायथाव जादों। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय बावहरदों। रंजालि बैसागुआ फैगौ, गतिके रंजालि बैसागुनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि आं गाहाम हामलायनाय जासिहरदों। गाहाम हामलायनायजों हरनायजों लोगोसे आं खावलायहरनो लुबैदों, जाहाथे जोंनि रंजालि बैसागुखौ बयबो गोजोनै खुसियै रंजायो, जाहाथे रावबो बे फोरबोआवहाय जेबो जाब्रथाय जानो गोनां जाया, जों नांलाय खमलाय जानो गोनां जाया, बुलाय सोलाय जाया। आं आनान गसाइनाव आर'ज गाबहरदों, जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनो बोर सारस्रि हरथों आरो जिउआव जौगानाय लाबोथों आरो गोजोन हरथों। मोनफ्रोमबो न'खरा गोजोन सान्थियै जाहाथे रायजो जानो हायो, जोङो बयबो ग्रें ग्रें रायजो जानो हायो, जोङो गियान गुन लानानै जाहाथे दावखोनो हायो, बेखौनो आं आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आङो गाहाम हामलायनाय जासिहरदों।